खुलुमबाय बड'लेण्ड निउज 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै नेशनेल लिबारेशन फ्रन्ट अफ बड'लेण्ड सुंद'यै NLFB नि दैदेनगिरि एम बाथा लोगोसे NLFB नि दैदेनगिरि आरो केडारफ्रा गोजोन लामाजों गिदिंफिनबाय। दिनै उदालगुरि जिल्लानि अरुणाचल आसाम बर्डाराव NLFB नि दैदेनगिरिफोरा ज' जाफैयो। मख'नो गोनांदि बिटिआर गोरोबथानि उनावबो बारग' NDFB दैदेनगिरि एम बाथा आरो माखासे केडारफ्रा NLFB आफाद दानानै हाग्रायाव थांफिनदोंमोन। बे बुब्लियाव आसाम सोरखारि जानानै केबिनेट मन्त्रि पीयूष हाजरिका, जयन्त मल्ल बरुवा, बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा एबा MLA गबिन्द बसुमतारी, जर'खा आसाम पुलिसनि DGP JP सिंह, अफेरा IGP पार्थ सारथी महन्तमोना बरायनाय हाबाफारियाव नुजाथिनानै NLFB दैदेनगिरि आरो केडारफोरखौ बरायो। बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ गोजोन सावरायनो फैनाय NLFB नि दैदेनगिरि आरो केडारफोरखौ गोजोननाय होना बरायो। NLFBৰ নেতাসকল আৰু তেখেতসকলৰ কেডাৰসকল ঘৰলৈ উভতি অহা যি এটা কাৰ্যসূচী অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াৰ আহ্বানত হৈছে। ইয়াত নেতৃত্ব দি অহা তিনিজন নেতা বাথা, বকো আৰু বিঠংগৰা ইছলাৰী লগতে বাকী কেডাৰসকল মই প্ৰথমতে তেখেতসকলক আদৰণি জনাইছোঁ আৰু আমি ধন্যবাদ জনাইছোঁ BTC চৰকাৰৰ তৰফৰ পৰা যে তেখেতসকলে শান্তিৰ পথত পুনৰ ঘূৰি আহিছে। কেইদিনমান আগতে কিছুমান কথাক লৈ অলপ তেখেতসকলৰ চিন্তাধাৰা অলপ বেলেগ ধৰণৰ হৈছিলে, কিন্তু আজি পুনৰ সমাজৰ মূল খুঁটিত থাকি সকলোৰে লগত থাকি তেখেতসকলে ভাল এটা সুস্থ সমাজ গঢ়াৰ উদ্দেশ্যেৰে উভতি আহিছে। এইকাৰণে মই ধন্যবাদ জনাইছোঁ আৰু এইখিনি সম্পূৰ্ণ কৰাৰ কাৰণে আমাৰ অসম আৰক্ষী আৰু ইয়াৰ লগতে আৰম্ভণিৰ পৰা শেষলৈকে আমাক গাইড কৰা অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াক মই ধন্যবাদ জনাইছোঁ। মই दिनै NLFB नि दैदेनगिरि एम बाथाजों लोगोसे सा 23 केडार्सफोर आरो दैदेनगिरिफोरा गोजोन सावरायनो गुबै दाहारसिम फैयो। मख'नो गोनांदि दुलाराय BTC हालामावनो गोजोन थासारि लाबोनो थाखाय थांनाय 27 जानुवारि 2020 मायथाइयाव NDFB नि मोनब्रैबो हानजाजों गोजोन गोरोबथा जालांदोंमोन। गोजोन गोरोबथा बिटिआर गोरोबथानि बोसोरसे उनावनो NLFB हानजाया दाजादोंमोन। NLFB हानजाखौ दैदेनदोंमोन बारग' NDFB नि दैदेनगिरि एम बाथा बिथांमोना। दिनै बिथांमोना गुबै दाहारसिम फैफिनबाय। NLFB नि दैदेनगिरि आरो केडारफ्रा न'सिम फैफिननायाव एबा गोजोन लामासिम फैफिननायाव आसाम सोरखार आरो BTC सोरखारा गोजोननाय मोननायखौ फोरमायदों, लोगोसे बिथांमोनखौ गोजोनै बरायो। नोंथांमोना नायगासिनो दंमोन बड'लेण्ड निउज 24। रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।